बेखौथ' जोङो बन्द' खालामजानो बादों जेनेबा जों बेयाव खस्थ' खालामनानै थाइसे थाइनै खामायनानै सोलियो न'खर सोलियो बिदिनो जेनेबा जों जौफोरखौ फानद्रायनाय नङा फानो सिङाव दोननानै ओमफ्राय जोंनिफ्राय जों जौखौनो मालाबा गंसेखौनो फाननो हाया आधा बथलखौनो फाननो हाया जेनेबा मालाय लानानै फैखाजोबो गासिबो। हेल' लोगोफोर बेलासिनि बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। दिनै आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ लानानै फैदों जाहैबाय। बे भिडिअआनो जादों जाहैबाय दाख्लै बावैसो बेबायदिनो बिटिआरनि फरेस्ट EM रनजित बसुमतारी सारा हरखाबै सलरपारा पिकनिक स्पटआवहाय नायदिंहैनायखौ नोंथांमोना निस्सय ससियेल मिडियानि गेजेरजों नुखाबाय बा खोनाखाबाय जानांगौ। दा बेबायदिनो बिटिआरनि फरेस्ट EM रनजित बसुमतारी सारा माखासे बेबायदिनो जौ जुवा फेग्रा मुवा बेसाद बाहायनायफोरनि सायावहाय माखासे गोख्रों खोथा बुंबोनायखौ नोंथांमोना निस्सय खोनाखाबाय जानांगौ। दा आं बिनि सायाव बुंनांगौ जेबो गैया। बे सलरपारा पिकनिक स्पटआ बन्द' जानांगौ बा जानाङा बेनि सायावबो बुंनांगौ जेबो गोनांथि गैया। नोंथांमोनानो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन। दा बे सलरपारा पिकनिक स्पटनि माखासे कमिटि एबा बेयावहाय माखासे दखान होनानै थांनानै थानाय मानसिफोरा ससियेल मिडियानि गेजेरजों मा खोथा बुंफिनदों आङो बेखौसो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों मिथिहोनो एबा शेयार खालामनो थाखायहाय लानानै फैनाय जादों। जुदि पावार दङब्ला गोहो दङब्ला बिथांमोना बे पिकनिक स्पटखौ साजायफै गिदिर गिदिर स्किम लाबोनानै टुरिस्टफोर थाग्रा न'फोर बानायफै अब्ला गुबुन गुबुन टुरिस्टफ्राबो फैनानै बेयाव थाफैगोन जायगायाबो डेभेलप जागोन आरो जायगानि पाब्लिकफ्राबो दखान होनानै एसे एनै मोनजागोन थांनानै थानो हागोन। बेनिखायनो आं खावलायदों बिटिआर गभर्नमेन्टनिसिम टुरिजम डिपार्टमेन्टनिसिम बिथांमोना गोख्रैनो बे टुरिस्ट प्लेसखौ साजायफैनो नांगौ आरो आङो बन्द' खालामजानायखौ आं लुबैया आरो आङो एसिस्टेन्ट सेक्रेटारि जानानै आङो खावलायहरदों जेसेबांनाखि पिकनिक जानो मोजां मोनग्रा जोंनि बिटिआर हालामनि आरो गुबुन गुबुन स्टेटनि बिथांमोना बे सरलपारा पिकनिक स्पटआव फैनानै पिकनिक जाफैनो हागोन। माने जोंनि पिकनिक स्पटआ माब्लाबाबो बन्द' जानाय नङा। जोङो बोसोरसेनि टेन्डार मोनखानायखौ बिथांमोना माब्रै बे आधा मायावनो बोसोरावनो मारै बन्द' खालामो नायखो जोंनि फैसाबोथ' ओरैनो नङा जों फैसा होनानै बेखौ टेन्डार गावनानै लाबोदों। दा नोंथांमोना बुजिनांगोन बेबायदि गेजेर ससेयावनो बेबायदि बन्द' खालामो होनो नागिरनायखौहाय जों दुखु मोनदों। जोंनि फैसाखौबो जों थिखांनांगोन जाहाथे बिथांमोना बेखौ बन्द' खालामफानो गोसोब्ला बेखौबो साननो गोनां जागोन बिथांमोना जोंनि फैसाखौहाय जेसेबां जों टेन्डाराव होदोंमोन बेखौबो हरफिनथों आरो बिनि सुदखौबो बिथांमोना होफिनदों अब्ला बिथांमोना बेखौ बन्द' खालामनो हागोन आं बेखौ बुङो आरोखि। जायनाखि सिगां सालायलांनाय कमिटिफोर बे कमिटिफोरा सिगांहाय दादागिरि टेन्डार होआलासिनो मोनसे रिभिनिउ होआलासिनो बिसोर सालायबोदोंमोन गावसोरनो जौ फाग्ला गोजाखामोन बिसोरो गावसोरनो बथल लायै लायै बे लोंनानै बेरायबायोमोन बेबायदि पार्टि जाबाय थायोमोन गेटआवहाय फैसा लाखिनाय समावनो बिसोरो जौ लुयै लुयै लोङोमोन जों बेखौ नुदों। ओमफ्राय माबा एबा जुवानि बेबायदि गाथि खालामदों माबा मोनसे बिजनेस खालामदों बेखौ बुंनायाव आंहा दुखु दङ। बेबायदि नङा बाथ्राया मानो होनबा सारा गावनि मेगनजों नुनानै बुङोब्ला मोजां जागौमोन बा सोरनिबा बुंनायाव बेबायदि जानला मोनला बुंनाया मोजां जायाखै। दा सारनि खोथाया फल जादों सासे मोजां मानसि गोरों मानसि EM जालायनानै बेबायदि नंखाय बाथ्रा बुंनाया मोजां जायाखै आरो दा जौ जुवा थासनि बा ड्राग्सनि बियो बेबायदि गाथि सोलिगासिनो दं बिजनेस फालांगिरि खालामगासिनो दं होनदों बे नङा। जानो हागौ जेनेबा जौफोरखौ गावबागाव बेबायदि पिकनिक जानाय नामावहाय गंसे गंनै लाफानानै फैयो लोंफैयो जों बेखौ बादा होजोबनो हाया आरो बेबायदि बियो मोनसे खोथाखौ बुंबावदों दानि जिनाखि सालायबाय थानाय कमिटि बे कमिटिया माने दखानखौहाय जौ फाननोहाय बिथोन होदों बा सोरनि दादागिरियाव सोलिदों बेफोरबायदि अनेक खोथा बुंदों खिन्थु बियो रावनिबो दादागिरियाव सोलियाखै आरो जोङो दादागिरिबो खालामाखै। जों बेखौ 2022नि 27 तारिख डिसेम्बरावहाय जोङो टेन्डार मोनदों जेनाखि बे टुरिजम बिफाननि EM बे सारानो जोंनोहाय बे टेन्डारखौ होनाय जादों। दा बे हिसाबै जों बेखौ सालायदों रावनिबो दादागिरिजों नङा जों लिगेल हिसाबै थांगासिनो दङ आरो बेबायदि ड्राग्स एबा जुवानि बेबायदि गाथि खालामदों माबा मोनसे बिजनेस खालामदों बेखौ बुंनायाव आंहा दुखु दङ बेबायदि नङा।